जोङो मा रोखोमनि सेक्रिफाइस खालामनांगौ जों खालामनो राजि। हारिया जुदि खैफोदाव गोग्लैदोंबा हारिखौ उद्धार खालामनायनि थाखाय जों खौसे जानायनि थाखाय बा हारिखौ बोखांनायनि थाखाय जोङो जिखुनु धरननि सेक्रिफाइस जों होनो राजि। रायजोफोरनि बुंनाय बायदियैनो खावलायदों बर' हारिया खौसे जानांगौ होननानै। आरो बे बर' हारिया खौसे जानांगौ होनना बुंनायखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ मानगिरि शिब सारा आगोलबो स्टेटमेन्ट होखांबाय, बिथाङा बरायो होनदों। आं मैयाबो मोनसे बाइट होखाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि आफाद, आरो बे सिनस्रि आफादा रायजो राजाफोरजों एखे जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम, थामहिनबा उन्दै गथ'सानिफ्राय लानानै फरायसानिफ्राय लानानै सिनियर सिटिजेनसिम बिथांमोना जेब्लायबो सोमोन्दो थाबाय थायो। बै बर' फिसाफोरा रायजो राजाफ्रा मा लुबैयो मा लुबैया बिथांमोना एखेबारे गुदिनिफ्रायनो प्राइमारि टु सेकेन्डारि इउनिभार्सेल सिटि लेभेलसिम बिथांमोना गासैखौबो टाच दंजोबोखाय मिन्थिजोबो। आरो बिथांमोना दिनैनि बे हालोदावहाय जानो हागौ बिथांमोना माबा मोनसे रायजोफोरनि लुबैनायखौ खोनानानै रायजोफोरनि बुंनाय बायदियैनो खावलायदों बर' हारिया खौसे जानांगौ होननानै। आरो बे बर' हारिया खौसे जानांगौ होनना बुंनायखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ मानगिरि शिब सारा आगोलबो स्टेटमेन्ट होखांबाय, बिथाङा बरायो होनदों। थामहिनबा जोंनि पार्टिया बे इउनिटिखौ बरायो आरो जों इउनिटिखौ लुबैयो। जिखुनु पर्यायसिम बा जोङो मा रोखोमनि सेक्रिफाइस खालामनांगौ जों खालामनो राजि। हारिया जुदि खैफोदाव गोग्लैदोंबा हारिखौ उद्धार खालामनायनि थाखाय जों खौसे जानायनि थाखाय बा हारिखौ बोखांनायनि थाखाय जोङो जिखुनु धरननि सेक्रिफाइस जों होनो राजि आरो खौसेथिखौ नागिरो। आं जुदि नोंथांमोनखौ बुङो, आं नोंथांमोनाव जुदि कुइसन खालामो, 0.06%आ जौसेनि गेजेराव गैयाब्लाबो 99.99% दङब्ला, नङा होमबा? 100 जौखोन्दोनिफ्राय 0.01%आ गोसो गैयाब्लाबो 99.99% जुदि सापर्ट दङब्ला हारिया खौसे जायैनि माथो गोनां माबा बाथ्रा दङ। खौसे जाखागोन। सोरबाया उख्रायमालाय माथो खालामनो हाया। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।